गोबां खालामखायो मेलाखौ 3 मास गाहाम जानायनि बेनो बांसिन खामायो बेबो ट्रेन गुसुंनो उल्ला बागदावदों आं मैदेर गुइनानै बेखौहाय फाफ्लि गिदिर गिदिर थारमोन फाग्लिया। हेलौ रायजो राजा नोंथांखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बरायबावनाय जालायबाय। दा आङो सफैबाय जाहैबाय बहाय माइसुरनि जेनाखि बिराद गिदिर मेला जायो नैबे जायगायावहाय आङो सफैनानै दंफैसै। बेनो जाबाय बेनो नोंथांमोना नायनानै लादो बेबायदि थालिर फिथाइ गोनांजों साजायबाय नै। ओमफ्राय दा सालु जाथ'वाखै नामाथाय सालुआ जाथ'वाखै बायदिसो खोनादों आङो। ओरै सिङाव बेबायदि नुनो मोनगोन। बा मन्दिर साइडसो गेटआनो नै। दासो बानायगासिनो दङ गेटना गोदानसो लोगोफोर। गेटना गोदानसो दासो बानायगासिनो दङ। सान्दुं गोसा जाबाय बिरादनो थेवबो आङो खेला गैयालाबो एसे सिङाव देखायलांनोसै नोंथांमोनहाय। उन्दुनो ओंखारगासिनो दं मेगना एकदमबारे मोनायावहाय मेगन मोदै सिथर बेरजेनलायबाय दा नै साननै मेगन मोदै जागासिनो। माइसुर पेलेसआ बैयाव थाबाय बेलाय हब्बे नुहुरनायानो माइसुर पेलेस। ओरैबायदि साजायगासिनो दङ दाबो जेबो रेडि गैया दासो साजायहांदों। 5 थारिखनिफ्रायसो जायो होनदों आंखौ सासे मानसिया फुल्लाखौहाय। गेलेलाबायग्रा दंजोबो नै सामुन्डी फाहार जाहैबाय बियो। बे सोरगिदिं ओरै खारगोन बा दासो खालामदों नै गेलेग्रायानो दासो खालामदों लोगोफोर। बे नैबेयाव जिरायनानै ओरै गिदिंनो हागोन आरोखि सोरगिदिंनो नै ओरै ग्रोब। बेयाव दैनि माबा साजायनाय दङ नै। वाचमेना हगारा सिकिउरिटिया मा आं खामानि मावग्रासो होननानै थगायनो हागौबायलै आं। मोनायाव समायना रमायना नुगोनलै। मोनायाव दा बुंसै आइरिबो समायनायखौ लाइटजों जाबजोंनो। मोनायावहाय ओरैबायदि समायना नुखागोन ना बे लाइटफ्रा जोंजोबला। ओमफ्राय दासो बानायगासिनो दङ बे गेलेग्राफ्रा दासो बानायगासिनो दङ। 5 थारिखनिफ्रायसो सालु जायो जाहैदों। 3 मास जाखायो होनदों मेलाया इयावहाय मास मोनथाम जाखायो मास मोनथाम। नोंथांमोनाबो बेरायनो गोसो दङब्ला बेरायफै। दासो बानायगासिनो नै दासो लुगासिनो गासिनबो। बेया एसे सिगां फैबाय आं फैनाया जाहोनानैसो फैनांगौमोन। बैयाव गान्धीजिनि माबा दङ हनै बायदि बानायबाय मुसुखाखौ। बेफोरबा मा सिननि नमुना बानायखो बुंजोबनो हाला लोगोफोर। गोदोनि जारिमिन बायदि जानो हागौ गावसिनि माने कालचार इतिहास जानो हागौ आरो जारिमिन। दा बेखौ एसे दिन्थिबाय नोंथांमोननो। ओमफ्राय दा एसे देखायबावगोन आङो बेरायनो मोनोला ओरै खना साइडआवहाय। गेलेग्राफ्रानो दासो बानायगासिनो दङ नै ओरैबायदि बानायगासिनो दं नै दाबो रेडि जाजोबाखै। फिटिं सालिग्राफ्रानो दासो फिटिं खालामगासिनो दङ लोगोफोर। गोबां खालामखायो मेलाखौ 3 मास गाहाम जानायनि दासो न' लुगासिनो दं फिटिं खालामगासिनो दं। माखासे फिटिं जाबाय। ओरैबो नावनिबो लागायलायबाय हनै इयावहा गेलेग्राया हैहांना इयावहा। मानसिफ्रानो थांफालायगोन बेफोरावथ'। खर'आनो ड्रागननि गोजा माथो बेबा बोरै खारनो। बेयाव गाखोला सिख्रि बिरनाय बायदिल' जाखायो हैहांनो। नुवाखै माबायदि आंथ' गाखोनाय नङा माखासे गाखोग्राफ्राव गिनायानो अयथासारखा। माखासे रेडि जाबाय माखासे दासो बानायगासिनो। गथ'फ्राथ' नै बिदिखौ थैसोमलायखायो बिदि गाखोग्राखौहाय। फैनानै नुफैनानै गाखोनो मोनाब्ला बेबो हैहांग्रासो माथो। मामि बाबाखौ बायहोलै बाबुमोन बिदि गारिखौहाय
न'आव सालायनो बे दासो लागायहांदों दासो जइन खालामहांदों मेसिना गोदानलै बे बरिया फिटिं जाजोब्बाय बे गोरलैफोर गेलेग्राफ्रा फिटिं जाजोब्बाय नैबे जायाख' ट्रेना दासो बानायगासिनो बेबा माबायदि हैयां जागोनथाय सेरफाला सुनाय बायदिसो जागोनदां नै नागाथला आंथ' गाखोआ बिदियावहाय बोरैबा थि थाबथानानै लखबला बास्केटना रेडि जाबाय बेबो रेडिसै कमप्लिट जाजोब्बाय रेडि बानायजोब्बाय ओमफ्राय ओरैबो बानायगासिनो दङ नै बेयावबो दङ जाहाजा हैयाङा 5 थारिखनिफ्रायसो अपेन जागोन जाहैदों ओमफ्राय 1 थारिखआवहाय बे माइसुर पेलेसावहाय राजा फैयोनो राजा फ्रि टिकेट जागोन जाहैदों हाबनो मोननाया ओरैबो एसे दंबाव फुरा जानोसै बेबो हैयां मेरला दं नै बेयावबो दं ओमफ्राय नागाथला मेरला दं आलदा आलदा मालिकनि मा जाखो बिदिसो जानो हागौदां जेरै हटेलफ्राखौहाय आलदा आलदा होयो नैबेफोरबायदिसो मोनबाय आङो बेयाव गथ'फोरनि सुइमिं पुल जागोन जाहैबाय बेयाव ट्रेन खारगोन गथ'फोरनि ट्रेना बेनो नै ट्रेना बावबो गारि फिसाबो सालायनो मोनगौ हनै गासिबो एखेसो नुजोब्बाय आङो हटेल होनाय बायदि हटेल दखानफोर होनाय बायदिसो आलदा आलदा मालिक गोजाना गावबागाव जायैनो कास्टमार बोनो हायो बेनो बांसिन खामायो नै बेफोरबायदिसो दां हटेलफोर बायदि नै बेबो ट्रेन गुसुंनो जों खनसे अनदालायाव गाखोहैनाया रेडि जाजोब्बाय 3 मास जाहैनोरा मिलायानो बेयावबो आरो नागाथलाबाव नै आंथ' बिदिखौ गाखोआ खनसे जों अनदालायाव गाखोनाय बायदिला गाखोजागौमोन मानोना बैयो गिदिर मोना बे फिसा बोरैबा बे नाटफ्रा बेयारिंफ्रा बायनानैहाय थाबथाला लखबखागोन आरो बेखौनो गियो आं बिदि नागाथला माथला मेलाफ्राव गाखोनो बायोलां दासो बानायगासिनो दं नैलै बाबुमोन स्कुटारफ्रा नै सालायफैदों दासो लुगासिनो हटेलनि फिन रेस्टुरेन्टनि फिननो दाबो जेबो रेडि गैया जेब्ला रेडि जायो अब्ला नायदो नोंथांमोना गोमहाबजोबनायसै बे थांजायोना थांजायाब्रा सेस हटेल बानायजोब्बाय नै बानायगासिनो दासो माखासेया रेडि जाबाय माखासेया रेडि जायाखै नै माखासेया बानायगासिनो दं दासो ओरैबायदि दासो धामाधुम बानायगासिनो दङ जेब्ला जायो अब्ला इन्टारेस्टिंआनो लाजानाय नंले लोगोफोर नोंथांमोना नायफैल' जायफ्रा खाथि खाला थायो माइसुर एरियानि बियो माइसुर पेलेसनि साखाथियावनो माइसुर पेलेसनि सानजाहाबोनो मेन रडनि साखाथियावनो ओरैनो 50 मिटार 100 मिटारल' गोजान माइसुर पेलेसनिफ्राय बेयावनो आरो दासो बानायगासिनो दङ नायजोब्बाय आङो मैदेरनि सावगारिबो दंलायो मा जागोन इयावलाय मानिबा मिउजियाम दं नै बेवहाय माबा आर्मिनि मानि पुलिसनि दंलाबायो नै बिदिसो जागोन ओमफ्राय सिख्रिफोर दंलाबायो गिदिरनो नै आखिनायनिबो मा जागोन आंथ' मिथिला माने गोदोनिसो जागोनदां बर'नि बायदि गामसा गानलायदों माथो बबे बाथङा दाउजें आथिंफ्रानो माबा कार्टुननि गोजासो माथो मा कार्टुन होनो ओरैबो दंबावो
आइजोआ साफाथारमोनलै इयो मानि नमना जाखो मानि फावथिना जाखो मिथिला गुरला बागदावदों आं मैदेर गुइनानै बेखौ नंगौ नामा खोबना दोनदों नै सिगांनि बानायनाय दंखायो माबा माबि नमना दंलाबायो नै बेखौ माने खालारबानो होफामगोन बेबा मा जुनादनि माबा जाखो सेवथाय ना मा जाखो नैबे डाइनासरनिबो दङ बेबो नेग्राफोर दङ ओमफ्राय माखासेयाबो सोना दोनदों माने बेखौ खालारल' होफामजोबगोन आरोखि बेखौ साजायजोबगोन ओमफ्राय बेयाव हाजो दन्दर दं नै अन्थाइनि बे हाजो दन्दरजों हाबनांगौ जों हाबनानैहाय बे बागान सिङाव नायलांनांगौ आरोखि ना मारै नंखागौरा बेलाय बेखौ साजायजोबगोन नै ओरै साजायजोबगोन गोदो ब्रिटिशनि आमोलाव दावहा नांनाय ब्रिज दं नैबो मोनसे ब्रायनो बेयाव दै बाज्रुम होगोन ज्राव ज्रावनो बेयाव पुलिसनि मानि माबा मोनसे जारिमिन दंमोनलै इयो 30 किल'मिटार मा जाखो ब्रिजआबो मोनसे बानायबाय माबाफ्रा मोसाफ्रा मैफ्रा अमाफ्रा इयावसो ग्रोन ग्रोन थैना दङ नै गान्दाफ्रा पुलिसनि मानि सावगारियाव दङ नै गासिनबो केमेरामेन लालायनाय मारै जाखो जारिमिनफ्रा दलां मोनथाम बारबाय आङो ओमफ्राय आरो ओरै थांबावनांगौदां बे सिं बेरायग्रा थाजोबगोन आरोखि बेखौ साजायजोबगोन साफा खालामनानैहाय मोनाफ्राव नुला गिनासो खालायलांगोनलां मेला सालु जायालाबो दिन्थिखाबायला नोंथांमोनहाय एडभान्स नैबेयावबो दै बाज्रुम होगोन हरनि समाव बेयाव हाबफैलाना बागदावनानैनो गिना खालामखानाय मुर्तिफ्राखौनो ओरैबायदि मुर्ति ग्रोन ग्रान दंलाबायो मानसिनि अन्थाइनि दन्दराव हाबबावनायसोलाय आङो आइया अन्थाइनि गुइ माथो आंलाय नमना सोंदों लुनायनि नामा अन्थाइनि बिदि बानायजोबगोन जाहैबाय नै दा बे गुदुंनिफ्राय ओंखारहांनो क्या बेफोरखौ मोनाबो नुला नोंथांमोना गिना खारगोन ना खारना आंथ' गिना खारगोन बेखौ साजायनाय समावनो आंसो बेरायग्रोबाय बे जायगाखौहाय ओमफ्राय उनावहाय साजायखांनायनि उनाव फैब्लाथ' माबायदि नुबावगोन ओरैबायदि सुपार हिट जाखागोन बैयाव सोरबा हिन्जाव जिरायना दंलै हनै बे वाचमेन नामा हिन्जावफोरनि न'बो बानायगोन इयावहाय माथो खिबुआव कारेन्ट थार होलायदों नोंलाय बाहाय नै बानायगासिनो दङ बेफोरबायदि आइजोआनो सिगियो नायदेरना नामा लाजिखो ना माखो ओमफ्राय बेलाय फिसाजो नोंसाजो नामा गोदोनि नमना बानायनायगोनलै इयो बायबाय नैबेना आखाइया थाफ्लि गिदिर गिदिरथारमोन फाग्लिया बेजों ग्रोब ओंखारफैफिनबाय नै बे सिगांनि जानानै थांनाय जाहैबाय दंजोबो बना जुखाफ्रा गला मा बानायना दोनबाय नैबाव बिदिनो समा थाखायोरा मोसाफ्राबो गांसोखौबो हाना दोनफैबाय दा जासिगोन बिसोरो एंजार गोलाव बानायदोंलै मोसाखौ नै वा हानायानो खनसेनो हांगासिनो गेब्बां होगोनलै इयो माने जोंनि होजोंनि दैजिं मेला सिस्टेम बायदिमोन आरोखि बियो बिसिनिबो बेबायदिनो सिस्टेम जोंनि होजोंनि दैजिं मेला सिस्टेम बायदिनो दासिमबो जायो बोसोर बोसोर जायो माने फुजा टाइमाव जायो आरोखि दासो गासैखौबो बानायगासिनो दङ
दा जेबो रेडि गैथ'वा माखासे रेडि जाबाय माखासे रेडि गैया बे न'आवबो हाबनो मोनोमोन दा आं 4टासिम थाला ओमफ्राय आं थांनायसै टाइमा दाबो 1टाल' देलाय होजोबनायनि सिगांनो नोंथांमोननो देखायग्रोबाय आं न'आनो न' खिबुजों थांना नायहैदो ओमफ्राय हारा गोजा प्लाइबर्ड गोजा फाग्लासो होमबालाय सेम न' नुखायोदा थाग्रा रेल थाग्रा नुखायोदा नै दरजा बायदि बायदि दंजोबलायखायो गार्डेन दंलायलायो ओमफ्राय खरि गिदिंना नायहैलाय नोङो गासै नैबायदि प्लाइबर्ड गोथां गोजा नै इदि इयाव हनुमान मन्दिर दं नै हाबहोआलै हाबगौमोन आं सिङावहाय अन्थाइ सिङाव माबा दं अन्थाइनि बानायनाय हनुमान मन्दिर दं माने हाबलांजायो अन्थाइ सिङावहाय दासो गोदान बानायदों माने लुखामदों ओंखायनोसो खाथेना दोनदों ओरै हाबनानै ओरै ओंखारबोग्रा अन्थाइ गोजौआव हनुमान दं बेखौलाय सोर फरायनो रोंनायलै आं ओंखारफिनबायलै लोगोफोर दा नोंथांमोननो देखायजोब्बाय आं मेला जायैनि सिगांनो माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थादो आरो बिदिनो मोजां मोजां भिडिअ नुबाय थानो मोनगोन नोंथांमोना बेनिखायनो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बेखौनो आसा खालामो नोंथांमोननिसिम जै बर' हारिनि बेयावनो फोजोबबाय गोजोनथोंसै।